खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायनानै लाफिनलायबाय सनाफोर अननानै दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंसिना दिनैहाय मा मा दिन्थिनो हायो दिन्थिलांसै दिनैनि भिडिअ नै लोगोफोर आंना सजना मैगं सायनो नागिरलायबाय दिनैहाय आलु सजना ओंख्रि संसिगोन सजना मैगं संसै नै लोगोफोर सजना ओंख्रि संसै दिनैहाय फार्स्ट जाजेनसिगोन जोंहा देग्लाय दिनैसो फार्स्ट जागोन दे संनोसैलै आंहा लोगोफोर नै संनोसै आरे उखुन्दै मेगन होबाय संसै आंहा नै थाव बथलाबो जा गिदिरखा दुंग्राया सजना आलु दालि जल दालि जलाबो मोनबाय मुसुरजों बुटजों सजना आलु नै आंना फिसालाया फिसाजोफ्रा बाथौ खेराइ रिजर्टआव बेरायनो थांनो नागिरदों बिमाइजों नै फिसाजो आंना नै फिसालाया बेरायनो थांनो नागिरबाय नै बिमाइजों थांफानो नागिरदों बाथौ खेराइयाव फिसाजोआबो सिगाङावबा बारा गिदिर गिदिर मोना सिगाङावबा हाइरड नुहुरो आराम गिदिर ओरै जादोंखौ दैया इयाव लाजायोब्रा फै बेरायनो थांनो नागिरदों फिसाजो फिसालाया आगोलाव नुहुराबा ओरै नुहुरदा साबा सय आंहा अमानो थास' रुनो नागिरदों थास' हानोसै अमाया देरथारबाय आदार बैसागु खानसा अमाखौ सोरबा बायबाथाय फानहरनोसै माइरं होनोसै एसे जोंना अमाया माइरं होनानै रुवाबो जाया माइरं एसे होबाय थास'जों लोगोसे आराम मोननानै थानायनि थास' रुनाया मोनबाय
बाथौ खेराइ रिजोराव थांनानै फैजोब्बाय गथ'फ्रा मा लाबोखोथाय थुनद्रास मा लाबोखो नै मेथाइ लाबोबाय बेरायनानै फैनानै मा लाबोखो बाबा ए नै नानियाबो मेथाइ आजावलायबाय मोनसे ए सिंगा मालाय बिस्रा बेरायहैनानै फैनानै गेलेग्रा लाबोजोब्बाय बाथौ खेराइ रिजोराव बेरायनो थांदोंमोन मालाय बिस्रानो आयौ साफा गंफा लाबोजोब्बाय